दिनै बड'फानि बे मांखरसालियाव बड'फानो फुल बावफैदों आरो लोगोसे जों बड'फानाव बोर बिदों, जाहाथे बड'फाया जोंनो आशिर्बाद होयो, बोर होयो, जोंनो जाहाथे मन'बल होयो, बोलो होयो, जाहाथे जों सैथोजों सोलियो, अन्नाय अगियान जाहाथे जों हाबा मावा आरो जों अरायबो बड'फानि प्रिन्सिपाल आरो फिल'सफिजों जों हारिनि आइ आफा जाम्बा जाम्बिखौ जों जाहाथे सिबिनो हायो। बेनि थाखाय जों बड'फानाव जोङो आर'ज गाबदों। जोंनि मोनजानाय मोनलोङैया ओरैनोसै, जोंनि मोनजानाय मोननैया मोनलोङैया मोनजानाय मोनजायैया गिदिर बाथ्रा नङा। बे गोरिब गुन्द्रा हारि आइ आफाखौ सिबिनायासो देरसिन बाथ्रा। जों जाहाथे खुनु जोङो पावारजों, बबेबा मोनसे गोहोजों जों जाहाथे मिसलिड जाया, पावारनि जों जाहाथे खांखुवा जाया, रां रुफा थाखा फैसानि जाहाथे खांखुवा जाया। बेनिखायनो जों बड'फानाव आर'ज गाबफैदों। बड'फाया जोंनिनो दैदेनगिरि, बेयो आंनि असे लोगोमोन बुंजायो। बेजों आङो गुदिनिफ्रायनो सिथाबनानै खामानि मावदों। बिनि जायनाखि बोसोन, बिनि फिल'सफि, बेखौ लानानै जों थैसोम थांसोम दाबो मावनो आवगायदों। जोङो गावनि जिबनखौ जों जेबो सानाखै, देरसिन सानाखै। जों मोनजानाय मोनलोङैखौ जों जेबो सानाखै, खिन्थु हारिनि थाखाय मावनो थाखाय जों गासिबो थ्याग खालामनानै नांगौआ जोंनि गासिबो जिउखौ जों थ्याग खालामनानै बड'फानि आदर्शजों मावनो थाखाय जोङो माने स्ट्रं गोहो माने बोलो जोङो आरजिनानै लादों। दा दिनै बे बड'फाखौ खुलुमनाय लोगोसे जों दिनै मोनसे बड'फानि नामाव जोङो दोंसे मेथाइबो जों बेखेवनो सानदों। दा आसा खालामो जे बड'फाया जोंनो आशिर्बाद हरनायजों लोगोसे नैबे दोंसे मेथाइखौ जोङो बेखेवब्ला बड'फाया बेखौ माने मोजां मोनगोन। दा बड'फाजों जों बिदिनो गोदोबो सोलिलायोमोन, एफा एनै माने फुरथि खालामलायोमोन। दिनै जाथिया अलखद जाबाय, जाथियाव दिनै नंखाय खोथा बुंग्रा, थगायग्रा बांद्राय जाबाय। दा बेफोरखौ जों जुदि मोजाङै सामलायलाङाब्ला, जों बेफोराव जुदि मोजाङै जुदि कन्ट्रल खालामाबा, भुलफोरखौ जुदि बुंना होआब्ला बड'फाया जोंखौ दुखु मोनगोन, बड'फाया जोंखौ बोराबगोन, गाज्रि मोनगोन, जोंखौ बुंगोन, आंनि फिल'सफिजों सोलिग्रा दावराव देख्रेब नार्जारि, नोंसोर दिनै मानो सिरि, एथ' नुना नुवाखै? दा दिनै जे एथ' हारि जाम्बा जाम्बिखौ थगायबाय, गोरिब गुन्द्राखौ थगायबाय, बेफोरखौ नुनानै नोंसोर मानो सिरि, मानो बुङाखै, मानो आवाज दिखाङाखै? बे बाथ्राखौ बड'फा बुंगोन। बेखायनो जों दिनै हारिनि सम अलखद समाव हारिनि जाम्बा जाम्बिखौ जायनाखि थगायग्रा, नंखाय खोथा बुंनानै दैदेनगिरि जाग्रा, नंखाय खोथा बुंनानै राजनिथि खालामग्रा, बेफोरनि बेरेखा जोङो, बेफोरनि बेरेखायै जों सैथोखौ प्रसार खालामनो थाखाय जों दिनै जाहाथे बांसिन डेडिकेट जायो, जों जाहाथे बांसिन स्ट्रं जायो, मन'बल मोनो, जों जाहाथे गोरासिन जायो। बेनि थाखाय जों बड'फानाव जोङो फैदों, खुलुमनानै आर'ज बिदों। दा आं सानो बड'फानाव जों खाथियाव फैब्लानो, बड'फाखौ जोङो खाथियाव मोनब्लानो जों बांसिन बोलो मोनो, स्ट्रें जायो जोंहा। जोङो रावखौबो जों गिनाय फैया, जों अनलि सैथोजोंल' जों आवगायनो गोसो जायो। बेखायनो आं दिनै बे स्पिरिटखौ लानानै दिनै आं दोंसे गान बानायदों। दानि जाबाय थानाय जोंनि गेजेराव बे गानखौ आं दा बेखेवगोन। बे गाननि देंखोआ ओरै जागोन, आं बड'फानो आंनि खुगाजोंनो खोनासंहोनोसै, नङाब्ला मालाय खनहोदों सानगोन, मालाय लिरदों सानगोन। आंनि लिरनाय बे मेथाइखौ आंनो देंखोखौ होदों, बेखायनो आं बे मेथाइखौ आं दिनै एसे खननानै बड'फा खोनासंलांथोंसै। आं दिनै बड'फानो बे मेथाइखौ खननानै ससे आं खोनासंनो सानबाय। मेथाइआ ओरै जागोन। दुम बेरे बे दुम बेरे बे दुम बेरे बेरे बे बेरे बे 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 बेरे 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 बे बेरे बे बेरे दुम बेरे बेरे दुम बेरे बेरे बे। नै गुमै एम्बु थेबगां, नै गुमै खान्थाल बुदां, सिमान लादोहाय गुमै सिखार जादो, थगायसुला फौसावलियासो होननानै। गुमैहाय गुमै ओइ गुमै हारसा फारानि फायखारि खान्थाल बुदां, गुमै फायखारि एम्बु थेबगां। बे मेथाइआ बेनो आरो जों बेखौ बे माबाखौ बानायखाबाय। आं ससे दामना होगोन दा। ओमफ्राय लोगोसे बाथ्राया जाबाय, दिनै प्रमद बर'मोनहा बर'नि जाम्बा जाम्बिफोरनि, गोरिब गुन्द्राफोरनि थैनि सहिलांदों। बिसोरो थैनि सहिलांनानै बड'लेण्ड रायजो बिहैदों, मेम'रेन्डाम हैदों, नाथाय बिसोर मा लाबोदों? बड'लेण्ड रायजो नाङा होननानै लिरना लाबोदों। बे बेसेबां गिदिर अपराद, जों बेखौ सैज्य खालामगोन नामा? आरो दिनै बड'फानि जाय कर्मि लोगोफोर, बे बड'फानि कर्मि लोगोफ्रा बेखौ बेरेखा खालामाबा सिरि थानोसै नामा जोङो? दा बेल' नङा, दिनै बिटिसिनिफ्राय गामि दानख'नाय सुक्ति खालामना लाबोदों। बिथांनि दायनिगिरि, बे दायनिगिरिखौ जों मानो बुंनाङा? आरो दिनै बिटिसिनि जाय गोहो, बे गोहोखौ दिनै खमायनो माने होदों। दिनै बिटिसिनि गोहोखौ डिसिफोरनो पावार हरनाय बेसेबां अपराद बियो। बेफोर अपरादखौ जों दिनै मानो बुङा? दिनै हा हुनि खमथा बिटिसिआ दंमोन, बेखौनो आसाम गभर्नमेन्ट हरफिनबाय। बे बेसेबां गिदिर अपराद। दा गथिखे दिनै बड'फा बेफोर गासिबो मिथिजोबगौ। ओंखायनो जों बेफोर गासिबो बाथ्राखौ जोङो बड'फानो मिथिनायजों लोगोसे रायजो राजानो जों मिथिहोनांगौ। रायजो राजाफ्रा बेफोर अगेन इनाय थगायनाय, बिनि बेरेखा जोङो प्रतिबाद खालामनांगौ। दिनै खुनु जुक्तियाव दिनै माने प्रमद बर', दिपेन बर'मोनहा दिनै बर'फोरनि नाम लानायनि सायाव अधिकार गैया फिसा। खुनु जुक्तियाव दिनै प्रमद बर', दिपेन बर'मोनहा जाथिनि खोथा बुंनाय बिस्रा दिनै अधिकार गैया फिसा। रायजो राजा, आइ आफा, जाम्बा जाम्बिखौ मिसगाइड खालामनाय, थगायनाय, मिसा खोथा बुंनाय बिस्रा दिनै अधिकार गैया। बेखायनो जों दिनै जा सासे दं बड'फानि आदर्शजों सोलियो, जा सैथोखौ मानियो, बे सैथोखौ मानिनानै जों दिनै बे अन्नाय खामानि मावनाय, बेरेखा खामानि मावनाय, बेखौ जों दिनै बेरेखा खालामनांगौ, जों प्रतिबाद खालामनांगौ। दा बिनि गेजेरावनो जों दिनै जाखिनि खोथा बुंबायदों सैथो बाथ्रा, बे सैथो खोथा बुंनायखौ लानानै जोंखौ दिनै गोबां गाज्रि गाज्रि खोथा बुंनाय, माने सिगिनाय, माने गाज्रि गाज्रि माने बाथ्रा बुंनाय, जों अनेक हजम खालामबोदों, जों मिथिबोदों, जों सैज्य खालामबोदों। थेवबो जोङो गियाखै रावखौबो। बड'फानि आदर्शखौ लानानै जों आवगायदों। आरो जोङो बिसोरखौ गिनानै थायोब्ला बड'फाया जोंखौ बोराबगोन, गाज्रि मोनगोन, गिख' होनना बुंगोन। गथिखे जों गिख' जानो नाङा, गिख' नङा। बेखायनो जोङो दिनै जाय सिगिदों, जाय जोंखौ गाज्रि गाज्रि बुंदों, बेसोरनि गेजेराव जों नेवसि नेवसि फैदों दिनै। दा जायफ्रा जोंखौ गाज्रि खोथा बुंदोंमोन, बिसोर दिनै गावसोरनो दिनै माने गावसोरनि फैसा जादों। दिनै माने पावारनि थाखायनो ओरै बारलाय ओरै बारलाय, पावार मोनगौबा मोनगौबा सोरजोंबा थाङो, बिसोर सोरखौबा रायो, आरो गाबोन बिसोर फैफिनो ओरैहाय। दा बेबादि। दा दिनै नै दाखालिसो आंखौ आरोबाव 29 थारिखआव आरो नै माने जलफिगुरि, सालाकाटि जलफिगुरि सासे सेंग्रा, माने एबसुनि सेंग्रा, दा इउपिपिएल हाबबाय, बेनो आंखौ बुंबाय, "दावराय बोराय, नोंखौ एखे थुख्रा थुख्रा गोदागोन जोङो, नोंखौ माने मा दान माने दानफ्ले दुनफ्ले खालामगोन जोङो, नों गवानो जोंनि आखायाव," बिदि होनलायदों रायजोफोर। दा बेबादि मानसिखौ जों खुनु गिया। बेबादि मानसिया दाबो जे जाथियाव दङ, आरो बेबादि मानसि थानायनि थाखायनो दिनै जाथिया अलखदाव गोलैगासिनो दङ। आरो बिसोरबायदि मानसिनि थाखायनो जों गोरासिन जानांगौ। दा दिनै आं गोरासिन जादों रायजोफोर, आं बिराद गोरासिन जादों। बड'फानि दिनै मांखरसालियाव आं समाय लानानै, आं दिनै बिनि सिगां माने दिनै समाय लानानै आं बुंदों, आं बिसोरजों जुजिनो थाखाय आंनो गोहो हर, बोलो हर। आरो जों बिसोरनि थाखाय बेरेखा जुजिगोन जोङो। आरो बिसोर मानसिखौ दबथाय हागौमानि, बिसोर मानसिखौ बुजिहोनो हागौमानि जाथिया अलखद जागोन। बे गोरिब गुन्द्राखौ बिसोरनो माने मिसलिड खालामगोन, आवा फावा खालामगोन, ओरै जानना ओरै खालामगोन। बिसोर सुबिदा बायदि मानसि, बिसोरो बे सुबिदानि मानसि, बिसोर जेबो बुजिया। दिनै मा जागासिनो दं, बे बिटिआर सुक्तियाव मा दं, बिटिसि सुक्तियाव मा दङ, बिसोर बेखौ जेबो बुजिया। सैथो बाथ्राया मा, बेखौ बिसोर बुजिनो सेस्था खालामा। बिसोर नांगौ माथ्र माने पावारनि सेर सेर थाफानानै थाखा फैसा खामायनाय, गावसोरखौ हनै जिबन दानाय, बेखौ सिन्था खालामो। खिन्थु जों जोंनि गावनि जिबननि बाथ्रा जों सिन्था खालामाखै। आइ आफा, जाम्बा जाम्बिनि बाथ्राखौ सिन्था खालामदों। आइ आफा, जाम्बा जाम्बिया जाहाथे रावजों थगायजाया, आइ आफा, जाम्बा जाम्बिया जाहाथे थगायजानानै जाहाथे आलाय सिलाय जाया, गोदाव सोराव जाया, मिसलेड जाया। आरो जाय जोंनि जायनाखि आइ आफानि थैजों मोननाय बिटिसि, हाजार हाजार मानसिनि सेक्रिफाइस, जिउनि बदलै जों मोननाय बे बिटिसिखौ जों जाहाथे मोजाङै गाबथानो हायो, बेनि थाखाय जों दिनै माने बड'फानाव जों आर'ज गाबफैदों, खुलुमफैदों। आरो लोगोसे जों आं बानायनाय सुजुनाय मेथाइ आं बड'फानोबो दिनै आं खनना होबाय। आरो नैबे मेथाइखौबो आङो दिनै एसे ससे दामनानै आं बेखौ प्रसार खालामनाय जाबाय। आरो लोगोसे बे मेथाइखौ बयबो जाहाथे जेरावबो दामजोबो, आरो बे मेथाइयानो बर'फोरनि गेजेराव न'खर न'खर माने दामनाय जाथों। बे मेथाइजोंनो फैगौ बैसागुआव बयबो रंजाथों। आरो जाय थगायसुलाफोर, जाय हारिखौ थगायग्रा, हारि बेरेखा नंखाय नंखाय खोथा बुंनानै मोजां मोनग्रा, दा बिसोर जाहाथे माने साहस खालामा, लाजियो। गाज्रि मानसिफोरखौ जों जाहाथे माने दमन खालामनाय जायो, बेनि थाखाय जों नैबे मेथाइखौ आं बानायनाय जादों। आं निस्सय सानो, बे मेथाइखौ खननाय लोगो लोगोनो, बे मेथाइआ गामि गामि माने गोमसारनाय लोगो लोगोनो, बे थगायसुला मानसिफ्रा, फौसले मानसिफ्रा, नंखाय खोथा बुंग्रा मानसिफ्रा लाजिगोन। आरो जायफ्रानोखि दङ, जायफ्रा पार्टियाव दङ बा जायफ्रा माने जाथिनि नामाव खामानि मावगासिनो दं, बिसोर जाहाथे बिसोरबो थगायनो साहस खालामा, बेखायनो जोंनो बेफोरबायदि मेथाइखौ नांगौ। आं बे मेथाइखौ दिनै फोसावना होनाय जाबाय। रायजोफ्रा जाहाथे न'खर न'खर बयबो दामो। आरो बेजोंनो फैगौ बैसागुआवबो मोजाङै सुखु गोजोन रंजालायो। आं बेखौनो रायजो राजाखौ बयखौबो खावलायनानै आं बे मेथाइखौ फोसावनाय जाबाय। खोनायो। जासिगोन ना? सार, जिथु उदां बड'लेण्डनि इसुआ दिनैसिमबो जोबाखै, नोंथांमोना मा स्टेप लागोन उननि समाव उदां बड'लेण्डखौ मोनफुंनो थाखाय? बड'लेण्ड रायजो मोननो थाखाय जोङो जुजिनांगोन, जानजि खाफ्रानांगोन। आरो आंहा बिसास दङ मोनसे जे बिटिसिआ जिथु माने मोनसे फिसा फिलेब फिलेब जोंहा रायजो जाखाबाय, बाउन्डारिबो दं, सिमा दं जोंहा गासैबो। आरो बे जोंनि बिटिसिआव जाहाथे अफिसियेल लेंगुवेजआ बर' रावानो जाखाजोब्बाय, बर' रावा ओइट सिडुलाव हाब्बाय। दा रायजोखौ सिस्टेम खालामोबा on the basis of language सेपारेसनखौ क्रियेट खालामनाय जायो। दा गथिखे जोंहा लामा गेवखाबाय रायजो मोननायनि। दा जोङो बे बिटिसिनि गेजेरावनो जों जोंनि डेभेलपमेन्ट खामानिखौ मावजोबनानै लायोब्ला जेरै बड'लेण्ड इउनिभारसिटि फैदों, मेडिकेल कलेज फैदों, इन्जिनियारिं कलेज फैदों, सिआइटि फैदों, जि नांगौ जिनिसफ्रा जोंना फैखाजोबोब्ला मोनसे टाइमाव ओरैबायदि फैगोन, आसाम सरकारा बुंगोन बे बिटिसिखौ जों लाना मा जाबावनो, बिसोरनि भाषाबो आलादा, बिसोर गावसोरनो डेभेलप जाखाबाय, गथिखे बेखौ हगारनाया मोजांसै। ओरै मोनसे माने मोनसे टाइम फैगोन। दा जों बे टाइमखौनो जों आसा खालामनानै दङ। दा जोङो दानि सरकार बिटिसि गोरिब गुन्द्रा बयखौबो लाफाना मावथों, अनलायना मावथों, बेयाव खुनु जाथिनि गेजेराव गोरिब गुन्द्राखौ लानानै दा गेलेथों, जोंबो खावलायो। नैबे इउपिपिएल नैबे बिपिएफ बिदि दा खालामथों। गोरिब गुन्द्रानि गेजेराव खुनु माने पार्थक्य थाया, गोरिबा गोरिब, बेयाव इउपिपिएल बिपिएफनि बाथ्रा फैया। दा उरखाव गोरा ब्रह्मआ इउपिपिएलआ जेरै बुंदों जे बिपिएफनि मानसिखौ रानजिं खुजिं जों फोरानगोन, इउपिपिएलल' सिएम होगोन, न' बेबायदि दा मावथों। जाथिनि नेताफ्रा जे खामानि मावनो समाया, बिदि बुंनो समाया, बेबायदिखौ मुगैयो। बेखायनो जोंहा बड'लेण्ड रायजो मोननायनि प्लेनिंआ दङ, उनाव जों लासैनो बेखौ मोनलांगोन, जों बेखौ आसा खालामो। सार, दा आसाम एसेमब्लि बिधान सभाया खाथिनिफ्राय खाथि सफैबाय, नोंथाङा मरेलि सोरखौ सापर्ट खालामनायखौ लुबैयो बिटिसिनि थागिबि हिसाबै? दा जोङो लुबैदों, दा बिटिसिआ जिथु माने माबाजों सालायगासिनो दङ, बिपिएफआनो सालायगासिनो दं बिटिसिखौ। दा बिटिसिखौ मोजाङै सालायलांनो थाखाय आरो साबसिन बांसिन माने मोनसे सुबिदा मोननो थाखाय जों गभर्नमेन्टफोरजों लोगो लानानै मावाब्ला जों हानाय नङा। बेखायनो जोंहा फिसा गभर्नमेन्ट हिसाबै बिटिसिआ, बेखायनो गभर्नमेन्टजों जों लोगो लाफालायनानै मावलायनांगौ, बेखौ बयबो बुजिखायो। गाबोन जों गभर्नमेन्ट बेरेखा थांब्ला, गभर्नमेन्टआ जोंखौ जुदि सहाय होआब्ला जों दिगदार जागोन, जों खस्थ' जागोन मावनो। बेखायनो आसामाव जाहाथे गभर्नमेन्ट फैयो, बेजों जाहाथे मिलायनानै दानि बिटिसि सरकारा हाग्रामा मोनहा मावो, आं बेखौनो लुबैयो। Thank you.